आसामनि दै फुंखा बिफाननि पीयूष हाजरिकाया जनायाव गोदानै लुजानाय माथौरिनि थावनिखौ नायगिदिंहैदों। थांनाय मैयानि सानाव आसामनि दै फुंखा बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया जनाय खेरखेर ओनसोलाव गोदानै लुजानाय माथौरिखौ थांना नायगिदिंहैदों। मन्थ्रि पीयूष हाजरिकाया जनाय खेरखेर ओनसोलाव थांनानै माथौरिखौ खौरां लाहैनायजों लोगोसे आरोबाव बेयाव गोनां जानाय एबा बानायफिननो गोनां माथौरि आरो बेरा सापरिनिफ्राय माजुलिसिम ब्रह्मपुत्रनि फारनैथिंबो बानायनाय लामाखौ नायगिदिंहैदोंमोन। दै फुंखा बिफाननि सिङाव गिबि खोन्दोनि 44 किल'मिटारनि सिङाव बेसेबां किल'मिटार होनो हायो बेखौबो बिथाङा नायगिदिंनायजों लोगोसे खौरांबो लादों। लोगोसे दै फुंखा मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बे दावबायनाय समाव 50 कोटी रां बाहायनानै गासै 15 किल'मिटार गोलाव माथौरि लुनो खोथा होदोंमोन। बे नायगिदिंनाय हाबाफारियाव दैनि फुंखा पीयूष हाजरिकाजों लोगोसे गोदानै सायख'जानाय एमपि प्रदान बरुवा, एमएलए भुवन पेगु, जिल्ला कमिशनार अंकुर बराली आरो दै फुंखा बिफाननि गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा मन्थ्रिजों दावबायनाय समाव थांफादोंमोन। আমাৰ এতিয়াও প্ৰায় 40 কিলোমিটাৰ মথাউৰি নাই। আমাৰ ব্ৰহ্মপুত্ৰৰ পাৰত জোনাই সমষ্টিত পৰ্যায়ক্ৰমে কৰি আছো। প্ৰায় 11 কিলোমিটাৰ যোৱা 2 বছৰত কৰিছো। এবাৰ হয়তো 20 কিলোমিটাৰ মান কৰিম। একেবাৰেতো কৰিব পাৰিলে ভাল, কিন্তু একেবাৰে আমি গোটেই অসমখনতে যেহেতু কৰিব লাগে, গতিকে একেদিনাই কৰাটো আমাৰ কাৰণে অলপ অসুবিধা, কিন্তু পৰ্যায়ক্ৰমে কৰি আহিছো। ধেমাজি জিলাক বানপানী নিৰ্মূলৰ ক্ষেত্ৰত সদায় একস্থান দিছো। মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত এইবাৰো দিম, আপোনালোকক প্ৰতিশ্ৰুতি দিছো। গতিকে নিশ্চয়কৈ এই 44 কিলোমিটাৰত অন্তত 50% এইবাৰে কৰিবলৈকে যত্ন কৰিম। তেনেকুৱা নহয়, প্ৰথমে আমি এষ্টিমেটটো কৰোঁ, কিন্তু 1 কিলোমিটাৰত 2.5 কোটি মান টকা খৰচ হয়। আমাৰ টোটেল লেংথৰ ওপৰত ডিপেণ্ড কৰিব কিমান টকা আহে। কিন্তু কোনোবা জেগাত অলপ বেছি হয়, আমি প্ৰটেকশ্যনো দিব লাগে। কোনোবা জেগাত মথাউৰিটো ডাঙৰ কৰিব লাগে। গতিকে আমাৰ এষ্টিমেটৰ ওপৰত ডিপেণ্ড কৰে, কিন্তু ব্ৰহ্মপুত্ৰত সাধাৰণতে 2.5 কোটি মান টকা এভাৰেজত 1 কিলোমিটাৰত হয়। গতিকে সেইটোৱে যদি হয় 50 কোটি মান টকা নিশ্চয়কৈ দিব লাগিব। কিন্তু কিমান পাৰো নাজানো, কিন্তু জোনাই বা ধেমাজি বানপানী নিৰ্মূলৰ ক্ষেত্ৰত আকৌ কৈছো আমাৰ ফাৰ্ষ্ট প্ৰায়ৰিটি। আগতেও কৈছো, এইবাৰো কৰিম, ৰাইজক সহায় কৰিবলৈকে যত্ন কৰিম। কিমান সময় লাগিব? এই 1/2 বছৰ হৈ যাব। এইখিনি 1/2 বছৰ বানপানীৰ আগত মোৰ বোধেৰে হৈ যাব লাগে। गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HS नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ बीएम इन्स्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।